गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आरके लाइफ मोनसे समाव नोंसोर इउटुबाव नुदोंमोन ना आरके लाइफ फंबाय रंगुलखौ आं मोनसे समाव इन्टारभिउ लादोंमोन। मानि थाखाय इन्टारभिउ लादोंमोन आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दं। आरो दिनै फंबाय रंगुला बनसुखौ मा बुंगोन बेखौबो आं फंनैसो खोन्थागोन बे भिडिअनि गेजेरजों। फंबाय रंगुला बनसुखौ मा बुंगोन? आंहा फंबाय रंगुलजों जेबो लेना देना गैया। फंबाय रंगुला बनसु जायो, इउपिपिएल जायो, एजिपि जायो, बिजेपि जायो, कंग्रेस जायो, आम जनता पार्टी जायो, एबसु जायो। आंहा फंबायजों जेबो लेना देना गैया। आं फंबायखौ गाज्रिबो मोना। नाथाय आं फंबायखौ मायबा मोनसे जाहोननि थाखाय फंबायखौ मोनसे समाव आङो इन्टारभिउ लादोंमोन। आरो आं इन्टारभिउ लानाया माने मोगथाङाव जाबाय। मा मोगथाङाव जाखो? आं मा सानना इन्टारभिउ लादोंमोन फंबायखौ? दिनै फंबाय रंगुला इउपिपिएलआव जइन जानानै मा बिथां एबसुनि दैदेनगिरि दिपेन सारमोनजों लोगो जानानै बा इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' सारमोनजों लोगो जानानै बड'लेण्डबो सोमावसारनो हागौ। बेखौ जों बुंनो हाला फैनो गोनां समाव। नंगौना नङा? कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बिथाङा फंबाया इउपिपिएलआव जइन जानानै दैदेनगिरिफोरजों लोगो जानानै किजानिबा बड'लेण्डबो सोमावसारनो हागौ, बड'लेण्डबो बिनो हागौ। जों बेखौ बुंनो हाथ'ला। आं मानि थाखाय फंबायखौ इन्टारभिउ लादोंमोन खोनासं। बेयो आरके लाइफ बेहा मोनसे चेनेल दंमोन। बेनिफ्राय जेब्ला प्रमद बर' सरकार जाबाय, प्रमद बर'नि आगोलाव हाग्रामानि सरकारमोन बिथां। जेब्ला हाग्रामाया सरकार खुंबाय थादोंमोन बै समाव प्रमद बर' सारा मा बड'लेण्ड सोमावसारै मा हाग्रामानि सायाव करापसननि सायाव जोबोर बाथ्रा बुङै दिनैनि दिनाव राजबो खालामफैबाय। बेनिफ्राय मा जाखो? प्रमद बर'आ राज खालामखांनाय लोगो लोगो प्रमद बर' बिथांनि जों लोगोसे आरोबाव सासे ओंखारबावबाय जोंहा आरके लाइफ होननाय फंबाय रंगुल फंबायाबो ओरैबायदि मानसिफोरखौ लोगो हमनानै ओरैबायदि बाथ्रा बर' हारिनि बागै बाथ्रा बुंफैबाय, गिदिर गिदिर बाथ्रा। बेनिफ्राय आं सानबाय बेखौ, दिनै प्रमद बर' बिथाङा सारा बड'लेण्ड सोमावसारै बिथाङा थानामाना देरहाबाय, देरहानानै लिडार जाबाय, दैदेनगिरि जाबाय। बिनिफ्राय सरकारखौनो सालायस्लाबनो मोना। मानो होनोब्ला बोसोरसेबो जायाखैमोन, बेबो कर'ना हा सरकारखौनो सालायस्लाबनो मोनाखैमोन। बै समावनो ओरैबायदि बाथ्रा बुंफैबाय बे बर' हारिनि बागै, बड'लेण्ड जोंनो बड'लेण्ड नांगौ, जों बड'लेण्ड नङाब्ला मालाबाबो जिरायना थानो हानाय नङा। बर' हारिनि साफ्रोमबो मानसिनियावनो रोदा रोदा थै बड'लेण्ड सोदोबा दङ, जों मालाबाबो जिरायनो हानाय नङा। आरो बिथां प्रमद बर' सारनियाव मोनसे माने डिक्सनारि थानांगोन। आं जेब्ला राज खालामदोंमोन आंखौबो सासे सोंग्रा दङ रंगुल होननाय, मोनसे डिक्सनारियाव आंनि नामा थानांगोन होननानै फंबाय आरके लाइफ रंगुला आंनि सिगाङाव रोखा भिडिअनि गेजेराव दङ, डिक्सनारियाव लिरनाय थानांगोन होननानै बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन बे। बेनिफ्राय आं सानबाय बेफोरबायदि बे ओरैबायदि बाथ्रा बुंबाय थादों हारिनि थाखाय, नोंगो हारिनि सेन्टिमेन्ट गोनां मार नामा बिथाङा? हारिनि थाखाय नांमारगोन नामा? हारिनि थाखाय ओंखारमारगोन नामा? दिनै हारिनि थाखाय नाङै बिथां प्रमद बर' सारमोन बायदि आरो माखासे दंबयो जोंहा बिथांमोन बायदिया दिनै हारिनि थाखाय नाङै लामा ससेयाव इउटार्न लानानै लिडार जाफैदो। बेनिफ्राय आरो गोदान ओंखारबावबाय। बुहुद साबास, मोजांनि बाथ्रा होननानै आं सानबाय आरोना बिथाङा दिनै हारिनि थाखाय बिथां प्रमद बर' सारमोन बायदि ओंखारमारगोन नामा, हारिखौ खौसे खालामनानै बड'लेण्ड सोमावसारमारगोन नामा होननानै आं सानबाय। बेनिफ्राय आं साननानै आरो आं सानबावदो, ओरैबायदि सानबावदो, सासे मानसिया प्रमद बर' सारा सरकारखौनो सालायस्लाबाखै, बोसोरसे जायाखै, बेयावनो ओरैबायदि बाथ्रा बुंबाय, मायबा मोनसे जाहोन दङ बेनि सिङाव। सासे मानसिया ओरैनो स' बुंनाय नङा, मायबा मोनसे जाहोन दङ बेनि सिङाव। नङाब्ला बे मानसिया इउपिपिएलनि जागौमोन, इउपिपिएलआव मायबा मोनसे मोनैनि थाखाय बेयो बेफोरबायदि बाथ्रा बुंदो। बेनो मायबा मोनसे बिबान नांगौमोन खोमा, बेखौ मोनैनि थाखायबो बे दिनै प्रमद बर' इउपिपिएल सरकारनि सायाव हेंथायै बाथ्रा बुंनो फैदो। आं सानबाय मायबा मोनसे दंथारो दामानि सिङाव होननानै आं सानबाय। बेनिफ्राय आं भिडिअ बानायबाय। बे भिडिअआव कमेन्ट फैमारदोंबो, फैयाखै नङा। बेयो इउपिपिएलनिमोन, चेयारमेन मोनैनि थाखाय बियो बेफोरबायदि बुंग्रा जाबाय होननानै कमेन्टआव फैमारदोंबो लगे लगे।
आं बेसेबां सैथो आं बेखौ मिथिया फंबाय रंगल आं बेखौ मिथिया बेसेबां सैथो मानसियालाय मा बायदिसिना बुंनो बाहाय नोंनि सायाव नाथाय आं सैथोखौ सैथो बुंदो नाथाय आं सानदोंमोन माबा मोनसे जाहोन थानो हागौ बेनि थाखायसो बे सरकार सालायस्लाबनोनो मोनाखै बेयावनो ओरैबायदि हारिनि थाखाय बाथ्रा बुंफैबाय आं सानदों बेनिफ्राय मा जाखो दाख्लैबावै गेजेराव बन्स'आव फैबाय बे बन्स'आव फैनाय लोगो आं मा सानबावबाय मिथिबायना नोंगो दिनै बिथां प्रमद बर' सारखौ बुंबाय थानाय लोगो लोगो गोबां बेखौ गाज्रि मोनगोन ना मानसिफोरा बेखौ बायदिसिना खालामनोबो हागौ आंनि सायाव बुंदोंमोनबो बे आंनिया बिराद डेन्जार जाबायलै लाइफआ आंनि सायाव बिराद माबा गोलैगासिनो दङ दा बेफोरबायदि आंनि सायाव बुंदोयो थेवब्लाबो गिया बेफोरबायदि बुंदो बेनिफ्राय आं सानबाय बन्स'आव फैबाय बन्स'आव फैनाय लोगो लोगो आं सानबाय नोंगो बन्स'आव फैनाय लोगो लोगो बेहा मा जागोन मोनसे प्रटेक्ट मोनगोन मानसि मोनगोन लोगो मोनगोन हा माबा मोनसे प्रब्लेमबो जानो हायो सिङाव बेनिफ्राय दाखालि बावै नुनो मोनबाय फंबाया माल इउपिपिएलआव फैला जोंहा फैला सारमोनजो फैला आदामोनजो आखाइ हमनानै दैखांहैनाय नुबाय हा जेबो नङा नों इउपिपिएलआव थांदो बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय नोंथाङा हा इउपिपिएलआव थांनानै बड'लेण्ड सोमावसारगोन खोमा सोमावसारनोबो हागौ नंगौना नङा जों बेखौ नोंखौ गाज्रि होनना बुङो बेनिफ्राय दा फंबाय आर के लाइफआ बन्स'खौ मा बुंगोन मिथिबायना खोनासं फंसे बाथ्रा बन्स'खौ बे मा बुंनो हागौ नोंसोरो बन्सुनि बागै जेबो मिथिया आंसो मिथिगो हा सोरनोबा निउसाव स्टेटमेन्ट होनांगौब्ला फंबाया गेरेन्टि नोंसोरो बन्सुनि सिंनि बाथ्राखौ जेबो मिथिया आंसो मिथिगो आं मानि थाखाय मा जाहोननि थाखाय आङो इउपिपिएलआव जइन जानांदो आंसो मिथिगो रोखा रोखा बाथ्रा बेखौ फंबाया बुंथारगोन सोरबा सोङोब्ला आरो रावबो हा निउसफोरा फंबायखौ रावबो सोङाब्लाबो आंनो बेफोरबायदि मानसिसो नांगौ बर' हारिनि गेजेराव आं बेफोरबायदि मानसिखौ माने लोगो हमनो बा सोंनो जोबोर मोजां मोनो बेफोरबायदि नांगौ आरो आंना नाथाय जोङो माखासे मानसिखौ लोगो हमनो हायाखै गोबां मानसिखौ आं ट्राइ खालामो नाथाय हायाखै लोगो हमगोन लोगो हमनानै सों आरो दिनैनि दिनाव फंबाय आर के लाइफखौ बन्सुआ मायबा मोनसे बुङोब्ला ना बिसोरनि गेजेराव ओरैबायदि बाथ्रा ओंखारलायगोन बन्सुआ मायबा मोनसे बुंबाय आरोना बेखौ थांदो जेबो नङा बेफोरबायदिना आरो बायदिसिना फंनैसो बाथ्रा बुङोब्ला आर के लाइफआ मा बुंगोन फंबाय माबाया रंगला आंसो मिथिगो बन्सुनिफ्राय आं मानो ओंखारदो रायजोफोर बन्सुनि सिंनि खामानिया मा बन्सुआ मा सानदों आंसो मिथिगो नोंसोरलाय मा मिथिगो बेफोरबायदि बुंगोन फंबाय रंगला हमना मोनो सोर हारिनि थाखाय बेसेबां बाथ्रा बुंगोन आरो सोर हारिनि थाखाय बेसेबां खामानि मावगोन दिनैनि दिनाव रावबो बुजि मोनि बा हमना मोनि गैला माने एडभान्स सानहरोब्ला नायहरोब्ला नुनानै मोनो जेबो सानाब्लाथ' जेबो हमनानै मोना नाथाय एडभान्स सानोब्ला हमनानै मोनो आरोना अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द